Naspa BTR Gop Hindi dong, mani gugun Boroni dong, Boroni ओमफ्राय नैबे माने राजस्थानी मणिपुरी हिन्दी मालायालमनिबो दं गुबुन गुबुन नेपालनिबो दं नै आं श्रीलंकाबो नुदोंमोन बेबा श्रीलंकानिबो गुबुन गुबुन दं नोंथांमोना आं टाइम टेबोलखौ स्क्रिनशटआव नोंथांमोनाबो नायबानो जाबाय बेफोर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल 2023 जायगाया जाबाय कालचारेल कमप्लेक्स क'क्राझार गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय माने थियेटार जागोन आरो ना वान प्ले ना मा होनो थुनफावथाय ओमफ्राय बर'निबो दं गुबुन गुबुन जाथिनि दं Misalnya Anda berada di mana?
Berpregas mulai. Kau ni nak ya? Betul lah, sebenarnya. जुदि प्रजेक्ट एक्सन जायोब्ला ओइदिनखालिनो इनभेस्टरफोरजोंबो
Baik betul nih. Dia selesai kau norak. Ya. Salah. Aku jasing na sana. Di sini sana ada.
우리 सक्सेसखौसो होसोदों ना दस्राखौसो रैखा खालामो गारि मटर बिल्डिं बानायनानै होगोन नामा जुदि बे साख्रिखौ मावहैया अब्ला टनालिखौबो मोननाय नङा जेबो नङा जेबो नङा मानो बिदिया
마음들이 입학을 하고 시작되는 것 같습니다. 저는 사실상 누구나도 지금 오게 된다. 나중에는 successful sacrifice dalam jiwa sukses. Hai pertamanya jiwa mencegah sebab ada gerak dan jalan ini jiwa jaga. Aku dah lihat kamu itu kini masih itu. Kamu ada? Thokon Thokon nana nunggu jangan ini Thokon Thokon isian Thokon baik dan nanti sesok atau 너좀 프로세스다. anyway, local shares of the Raymond's other show. लोगोफोर आं जेनाखि नोंथांमोननो दहाय खोन्थादों बे जाहैबाय मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल 2023 ओमफ्राय बे कालचारेल कमप्लेक्सआव जागासिनो दं नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आरो जोबोद इन्टारेस्टिं मोनदों आरो जोबोद मिनिंफुल ओमफ्राय जायनाखि सिंनि जायनाखि बेयावहाय पार्टिसिपेट खालामनाय बिसोर प्रफेसनेल एकदम बिराद मोजां नुयो गोसोआव आङो गाबलायलायदों जायनाखि नोंथांमोना दहाय सिगाङाव नुदोंना बे थुनफावथायनि मुङा थकन नैबे आदा केशव बिथांनि बानायनाय बेनि डाइरेक्सनावहाय ओमफ्राय दा बे प्रग्रामा मैयानिफ्राय जानानै 28निफ्राय जानानै फेब्रुवारि 3 फेब्रुवारिसिम प्रग्रामा सोलिबाय थागोन नोंथांमोना आं बाय डिटेल्सखौ एजेन्डाखौ होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नोंथांमोना थांनानै सापर्ट हैबानो जाबाय नायबानो जाबाय जाहाथे बिसोरबो गोसोआव थुलुंगाखांनाय मोनो बेयाव गुबुन गुबुन जाथिनि गुबुन गुबुन रावनि बेवहाय थुनफावथाय दिन्थिफुंनाया जागोन आरो लोगोफोर ना बाय बाय